खुलुमबाय निउस 24 बड'लेण्ड नायगिरि बयखौबो बरायबाय ब्रेकिं निउसजों आं करिना बर' गुथि गायसनथाय सान फालिनायजों लोगोसे HSLC आरो HS आनजादाव उथ्रिसारनो हानायफोरखौ बरायदों हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामा। चिरां जिल्ला सान्तिपुर निज्लागुरि गामियाव गुथि खेब गायसनथाय सान फालिनायजों लोगोसे HSLC आरो HS आनजादाव उथ्रिसारनो हानायफोरखौ बरायदों हिरिम्बाफुरि बाथौ गोथार फैलामा। बेजों लोगोसे सान्तिपुर बक्सिं क्लाबनि इनचार्ज रबिराम नार्जारियाबो मेट्रिक आनजादाव 85 जौखोन्दो मोननो हानाय फरायसाफोरखौ आर'नाइजों लोगोसे बिजाब होनानै मान बावो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाफैदों मिरु गुदि बाथौ आफादनि आफादगिरि देदला मांग्रा गयारि। बेजों लोगोसे बाथौ धोरोमनि गुनगोनां आलासिफोरा नुजाफैदों। दिनैनि जे सान्तिपुर बियाबनि सिङाव थानाय निज्लागुरि गामियाव जे हिरिम्बाफुरि बाथौ आश्रमनि जि गायसंनाय फाउन्डेसन डे बेखौ सेलेब्रेसन खालामनायजों लोगोसे मेट्रिक आरो हाई सेकेन्डारि एग्जामाव साक्सेस जानाय गथ'फोरखौ जे आफादनिफ्राय बरायदों खोब बाख्नायथाव आरो गोजोननाय मोनदों जे मोनफ्रोमबो आफादफोरा समाज बेबस्थानिफ्राय लानानै आफादफोरा जुदि जोंनि सेकेन्ड जेनेरेसन जायफोर फरायबोगासिनो थानाय मेट्रिक हाई सेकेन्डारि ग्रेजुवेट जानाय गथ'फोरखौ जुदि इनकारेज खालामनो हायोब्ला गोरों गोराफ्रा बिसोरनो जुदि केरियार काउन्सिलिंखौ होलांबाय थानो हायोब्ला इयुनाव जों ओरैबायदि मिजिं खालामनो हायो जे जोंनि इयुन जोलै हान्जायाबो जोंनि बर' समाजनि थाखाय गोबां मोनसे दावगानाय गोबां मोनसे जौगानाय आरो बर'फोरनि गेजेरनिफ्राय गोबां गोरों गोरा ओंखारगोन होननानै जों बेखौ मिजिंथिनो हायो। आरो लोगोसे जि फाउन्डेसन डे सेलेब्रेसन खालामनाय खोब बाख्नायथाव जे जोंहा बाथौ आफादनिफ्राय बे दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय जोंहा मोनसे थांखि दंखायो जे खना खनला गोबां जायगाफ्राव बिदिनो आश्रम गायसंनानै बाथौनि सिबिसालि गायसंनानै बाथौ धोरोमनि सोमोन्दै सावरायनाय बाथौ धोरोमनि सोमोन्दै मिथिनाय बा सेकेन्ड जेनेरेसनफोरनो फोरोंनांनाय हाबाफारिफोरखौ जों बे आश्रमनि गेजेरजोंनो लानो हायोब्ला आरोबाव जोंनि इयुन जेनेरेसना बाथौनि सोमोन्दै गुवारै मिथिगोन फोसावनो हागोन गोरों गोरा जागोन होननानै जोंहा फोथायनाय दं आरो बे जोंनि मोनसे मावलांनो लानाय हाबाफारि बे हाबाफारिखौ दिनै हिरिम्बाफुरि बाथौ आश्रमा जे हाबाफारि लानानै बिदि मावफुंदों खोब बाख्नायथाव आरो आं दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै बिथांमोननिसिम दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि साबायखर बावनायखौ आं जासिहरदों।